20 एप्रिलनि उनाव मा खुला जागोन स' बेखौ जों दिनै सावरायगोन। भारत सरकारा मोनसे बिथोन होदों, मोनसे फारिलाइ होदों मा खुला जागोन। स' 20 एप्रिलनि उनाव माबोरै खुलिगोन। स' मा जागोन जुदि जोंनि आसामाव मा जायो कर'ना भाइरासनि बेरामिया खम जायो अब्लाना जोंनि आसामावबो 20 एप्रिलनि उनाव माखासे दुखान माबा माबिफोरखौ खेवनो हागोन। स' बेफोराव मा खेवनो हागोन जों बेनि फारिलाइखौ नायनि। 1 नम्बराव दङ मेडिकेल हस्पिटाल एबा सावस्रि बिफान। नों मा जिखुनु प्राइभेटआनो जा गभर्नमेन्टआनो जा गासैबो सावस्रि बिफाना खेवनो हागोन होननानै बुंदों। आरो लोगोसे सिगाङावबो खेवखानायमोन बियो। लोगोसे भेटेनारि डक्टर बिसोरबो मा खालामनो हागोन खेवगोन आरो बिसोरनाव नोंसोरबो मा खालामनो हागोन थांनो हागोन आरो गावबा गावनि बेरामफोरखौ नायजानानै गावबा गाव गोग्गो खालामना लानो हागोन होननानै बुंदों। 2 नम्बराव दङ गेलामाल, मिट दखान, बेदरनि दखान, नानि दखान गासैबो खेवजोबगोन आरो मैगं थाइगंनि दखानखौबो खेवगोन होननानै बुंदों। 3 नम्बराव दङ गेस, पेट्रल पाम्प गासैखौबो खेवगोन होननानै बुंदों। गेस एजेन्सिया खेवनाय थागोन आरो पेट्रल पाम्पफोराबो खेवनाय थागोन होनना बुंदों। 4 नम्बराव दङ इमारजेन्सि ट्रान्सफार सार्भिस। नोङो हमना लाबाय जोंना गारि मटरा खेवथ'नाय नङा प्राइभेट गारि मटरा। स' बेहाय माखासे भेहिकेलफोरा खेवगोन। हमना लाबाय नों मेडिकेलाव थांनांगौ अब्लाना नों मेडिकेलाव थांनो थाखाय मा खालामनांगोन नोङो गारि रिजार्भ लानांगोन आरो नोङो पास लानानै मा खालामनो हागोन थांनो हागोन गोसो बायदियैनो। 5 नम्बराव दङ गभर्नमेन्टनि रड कनस्ट्राक्सन लामा बानायनाय, बिल्डिं बानायनाय बेफोर गासैबो खुला थागोन आरो बेहाय माखासे मानसिफोरा खामानि मावनो हागोन होननानै बुंनाय जादों। 6 नम्बराव दङ MNREGAनि खामानि। बेनि खामानिया कन्टिनिउ सोलिबाय थागोन आरो लेबारफोरा खामानि मावबाय थानो हागोन होननानै बुंदों। 7 नम्बराव मोनसे थालांबावबाय मैगं थाइगंनि फायखारिनि बाजार खालामना होगोन होननानै बुंनाय जादों आरो लोगोसे बे मैगं थाइगंखौ लांनो थाखाय नों गारि रिजार्भ लानानै नों गुवाहाटिफोरावबो लांनो हागोन होननानै बुंनाय जादों आरो नों दुब्लियाव थांनानै खामानि मावनोबो हागोन होननानै बुंनाय जादों। स' बेहाय जोंना मा गेवनाय नङा होननानै बुंनो थायोब्ला जोंना मा गेवनाय नङा कलेज, स्कुल बेफोर गासैबो मा थानाय नङा अपेन जानाय नङा। बेफोर मा थागोन क्लस थाथ'गोन 3 मेसिम। 3 मेनि उनावसो खुलिगोन बियो। 2 नम्बराव दङ ट्रेन सार्भिस। पेसेन्जार ट्रेनाबो 3 मेनि उनाव खेवगोन। 3 नम्बराव दङ शपिं मल, सिनेमा हल, केफ, रेस्टुरेन्ट, बार बेफोर 3 मेसिम डाइरेक्ट थागोन बन्द' थागोन होननानै बुंदों आरो। स' दिनैनि भिडिअ बेखिनियावनोसै। आसा खालामो नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन। थेंक्स फर वाचिं।